थांनो नाङा दे मोसानाय मोजां मोनदोंना मोनाखै माबोरै मोजां मोनदों मोसानायखौ ना मानसिखौ मानसिखौ मोजां मोनबाबो मोना मोसानायखौसो मोजां मोननांगौ सोर फोरोङा नाय नोंसोरखौ सोर आब' मा नाम फन लानाय थांलाबाय नागिरो नोंसोरो फैदों नै खस्थ' खालामना मोसाबायना सानसे सोलोङा सानसे लादों फुंनिफ्राय सानसेखा ओंखाम जाना जायाखै बेलासिनिफ्राय सोलोंदोंनो करिय'ग्राफारा एसे गसंहरसाय करिय'ग्राफारा ओरै फैनांगौ नुनांगौना बयबो ना नायगोन ना नाया करिय'ग्राफारासो मेनना राफोरखौबो एसे अनदो दे ज' जालायलायदो दे दखानाव थांनानै स्लाइस थाखाय खबरा बयबो God bless you पानिशमेन्ट दङ पुराना केस 126 नाम्बार पुराना केस आरो दे केस होनबा मिथिया पुलिसबो नागिरफैनो हागौ पुराना केस दङ मैया एसे गोसोखांदोंमोन सोरमोनलाय इन्टारमिडियेट केसआ मा मिथिगौ मोननै केस जाबदों आं बिसिनावहाय मोनसेया दहाय मोनदों मोनसेया मैया मोनदों माबादि मैयानिया बिसिना क्लास गनानै बेनारखौनो गाग्लि गुग्लि गारबोजोबदों बिसोरो गावसिनि बेनारखौ ओमफ्राय दहाय मा जाबाय एकदमबारे बे फेसन वार्स जोब्बासो बिसिनि ग्रुपआ लाइन फैदों आरोखि स्टुडेन्टफ्रा ओंखायनो फैदो दे सोरखौ होनांगौ मास्टारफोरखौ ना स्टुडेन्टफोरखौ हा स्टुडेन्ट जाखोबाय दाने फैदो दे मास्टारफ्रालाय मोजां फोरोंखादोंमोन मास्टारफ्रा मोजां फोरोंखादोंमोन आङो मानसिफोरखौबो आं लेंहरनो हायो खिन्थु आं मिथिखादों बिसोरखौहाय गासैखौबो सिनायजोबखायो दा मानसिफ्राथ' गोबां जाबाय माबायदि पानिशमेन्ट होनाय बिसोरखौलाय साबसे लेंहरनांगौ गासिबो फैदे सासे सानैल' ग्रुपआवथ' बयबो पानिशमेन्ट मोनखानांगोन ना सासे मावबाबो बयबो मोनखायो पानिशमेन्टआ स्कुलफ्रावबो थुरि गोराना खामला गोथाङाबो खामफायो दङ बर' रावआवहाय आलु गेसावा दरसेयानो गासिबो गेसाव जाफालाङो नालाय फैदो दे ओरैहाय फैदो ओरै फै ओरै फैदो नङाबा नैबेजों फैदो माखासे ओरै माखासे फैदो बिसोर मा बियो सोंग्रोसै नामा आदसा नोंसोरो मा खालामनो लुबैयो मोसाहोनांगौ माबोरै हौवा हिनजाव फैखादों दाना सायाव ओरै सायाव फैदो सायावहाय ओरै सायाव फैदो सायावहाय साइख्लुमाव मा खालामनांगौ होनदों नोंसोरो मोसानायखौल' मोजां मोनथारो साइख्लुमाव मा मोसानांगौ मा मेथाइ साइख्लुमाव डिस्क' डेन्स साइख्लुमाव मोजांलै ओंखायनो गोसोआव लादो दे साइख्लुमाव हाबदो दे साइख्लुमाव ओरै दावखोबो दे साइख्लुमाव एसेनिफ्राय बिनि उनाव जों मोनसे गेम लागोन मिस्टार इलिया बिथांखौ गेमखौ लिड खालामनो थाखाय खावलायबाय बिनि उनावहाय मा होनदोंमोनलाय सार मा खालामनांगौमोन बिसोरो ओरै मा डिमान्ड खालामदों एम्फौ मा एम्फौ एम्फौ बारनो नोंसोर नुबाय एम्फौ बारनायखौ नोंसोरनालाय मा नांगौ मानो हा बिसोरबो एम्फौ ओरैनोलाय सिनियरनिया मा हा बिसोरबो एम्फौ मा इन्टारमिडियेटआलाय एम्फौसोनो एम्फौ
दे बयबो जिरायदो दे नोंसोर जिरायजोब หน้าโคยันชิมาเขาก็คอมเพลนมาว่าจริงไง Beresi bawa ini. आखाया फेन्दा सिंजों सर थोंनैबो ओरैसो थोंनैबो दे सोदो दे ओरै बायराजोंसो ओरै ดูข้างหน้ากันไหนแล้วมันที่บ้านทางน้องจากคือ दे बैयाव हमहै ओमफ्राय ओरै सोनानै ओरै हमहर जायो दा होमबा नोंसिनिखौ आलादा होनसै दे सेंग्राफ्रा जिराय जिराय एम्बु बारनांगौ दे एम्बु हमदो जायो ओरै हम दे ओरै हम थोंनैबो ओरैसो ओरै हमहर औ दे औ बिदिनो औ दे बयबो दे जायाखै नोंसिना हमनाया औ जाबाय दे माथो आफाद दावदैयावसो हमबाय दे लाइफाङाव थाग्रा एम्बु थेरेदनि बानाया ओरै थांनानै ओरै बिसिम फैफिनांगौ गिदिंनांगौ लाइफाङाव थाग्रा 1 2 3 बैया जायाखै बिदिसो बिदि बिदि ओरै ला नैजों सिंजों सोलोंना सिंजों आं बैयाव दं आदैयाव हम आदैयाव हम आदैयाव हमदो दे दं बं आं बैयाव दं आं बैयाव दं सिंजों ओरै सिंजोंसो नों बैयाव दं बं नै बिना नि जायाखै दैज्लाङाव माला फैयो आं बैयाव दं 1 2 3 एफ अं दुइ आं बैयाव दं खारबोबाव बिरा खारबोबाव दे आरोबाव ससेयाव एफा ससेल' जाया दे हमसै दे थांदो दे नोंसोरखौ नांगौ जाबाय दाना सिंग्रिफोरनि माथो हा मानि आदिबासि ना इंलिसनि दे मिउजिक दामना होदो बैयाव मिउजिक दामना होदे जायखिया मिउजिकल' हो मेथाइ गैयाबाबो जायो गैया साइलेन्ट मोसादोंला साइलेन्ट होमबालाय उइदाउट मिउजिक उदान मिउजिकनि मोसादों दे बोरै मोसायो मा मोसानांगौ बिसोरो हा ककेसनिसो दे 1 2 3 ककेस डेन्स 1 2 3 बिलाइ होबाय दामना होदे दे दामदो दे माबाल' बेखौल' दामब्लाबो जायो मोनसेखौ बुलाबाय थाङो दे मोसाद' दे मोसाद' मोसालांदो ओरै मोसालांदो माथो दे खमना होदो दे दाय मावोबा बिदिनो जायो ने नोंसोरखौबो आं नायगासिनोखा एसेयावल' गखादों नोंसोरो एसेयावल' गदों दे जिरायदो दे मोजां रेस्ट लादो बे समाव ब्रादार इलिया सारखौ लिंहरबाय बय मानसि जायफ्रा गेम नायनो लुबैदों बिथांमोना ओरैहाय खाथियाव फैनानै नायफैनो हागोन खाथियाव मेरला जायगा दङ बेयाव फैनानै नायफैनो हागोन नोंसोर एम्फौ बायदि जानो हाया एम्फौ गुबुन बायदि जाथारदों मोनफ्रुथारदों ने गरमजों थाब मोनोना एम्फौआ थादो जों खेला नुनायसो नै नुबाय थागोन दिनै थाब हगारनायाव गैया ओंखाम जाजासे थानो हाया ओंखाम जाजासे बिनिफ्राय थांनो मोनखाला बावनो ग्रोब गिर्जा हाबनांगौ नायगोन ना नाया बेसेबां सापर्ट दं नायनो दाय मावला बिदिनो पानिशमेन्ट मोनो आंबो पानिशमेन्ट होनायसै एबार आङो टिचार्सफोरखौसो खावलायगोन जाय टिचार्सफ्रा गावनि स्टुडेन्टखौ फाथायहरनो हानाय नङा टिचार्सफ्राखौ आं कर्टआव कमप्लेन खालामनानै फाइल केस खालामनाय जागोन आरोखि बेनिखायनो फार्स्ट आङो सिनियरनि सारमोननि खावलायहरबाय साबा जेसेबां डेभिड बायदि बिथांमोनखौ साबा मानसि फाथायनो थाखाय खावलायबाय ओमफ्राय इन्टारमिडियेटनिफ्राय
जेसेबां देरसिन साबा आङो खावलायबाय ओमफ्राय जुनियर ना बेहाय जुनियरनिफ्राय सालमानखौ साबा बयनिख्रुइबो देरसिन गलेट बायदि बेबायदि मानसिखौ साबा फानो थाखाय आं खावलायबाय दे साबा 15 जन बयनिख्रुइबो देरसिन गलेट बायदि सालमानखौसो पानिशमेन्ट होगोन नामा नोंसोरलाय दे फैद' दे फैद' दे जोङो समनि आंखाल बेनिखायनो आं खावलायबाय फैनानै जोङो पार्टिसिपेट लानि नैनिफ्रायनो लाइन जादे सायावहाय सान्दुङाव सायावनो ओरै सानजा सोनाब लाइन जादे सानजा सोनाब लाइन जा दे ओरै फै सायावहाय फै ओमफ्राय सेनियर मा जाखो पानिशमेन्ट मोनासै सेनियर सारमोना देग्लायहाय एसे खरालै गिनांगौ जायो आखानो दोननाय गोथैखा ओमफ्राय सार ओरै थादो ओरैहाय लाइन दे ओरै मोखां जा दे औ नोंसिनिबो ओरै जा सापर्ट खालाम ग्रुपखौहाय ग्रुपमा ओरै मोखां जागोन दे औ दे एसे गोजान थादे एसे गोजान नांलायनो मोना मोदोमा दे जाबाय खेलाया ओरैबायदि जागोन जायनो बांसिन ग्रुपआ गावसिनि लोगोफोरखौ सापर्ट खालामगोन बिसोरो देरहागोन ओमफ्राय जायहा खेलाखौ खोख्लैगोन बे आउट जालांगोन आरोखि जायानो देरहागोन बेनो देरहानानै प्राइजखौ मोनगोन बिस्कुट दङ बे बिस्कुटखौहाय खाफालाव दोनगोन बिनिफ्राय ओरै लाबोनानै जाफैनांगौ जायानो खोलैयो बेनो आउट जागोन जोङो सानमोननो बनायगोन ओमफ्राय जायफोरनि ग्रुप बिथांमोना सापर्ट खालाम ओमफ्राय आंनिजों नाहरगोन दे आंनिजों नाहरदों मोखां ओमफ्राय दा बोरोनबाय दा ने बेखौ सोमावनानै खुगाव जाफैनांगौ जाफैनांगौ एसे ओमफ्राय जाय खोख्लैगोन आउट जागोन आरोखि दे बयनोबो मोनसे होदो सापर्ट खालाम बयबो ओरै मोखां जादो दे ओरै मोखां जादो गावबा गाव सापर्ट खालामनांगौ नालाय दे बिसिनिया मा ग्रुप मोनलाय औ एन्टारमेन्ट सापर्ट खालाम सेनियर जुनियर मा ग्रुप नोंसिनिया दे बयनोबो होखांलो ग्रुपखौ मिथिया ओइ गावनि ग्रुपखौ मिथियानो बियो मा ग्रुप बिलाय बेथेलहेम मा होनदों इन्टारमिडियेट बेथेलहेम आरो बेहा मिथियानो ग्रुपखौनो जोंसो खेबसे ट्राइ खालामनि दै बयबो नाय दे बयबो ट्राइ दै ट्रायार दे बयबो दोनदो दे ओरै गं नांगौ ओरै थागोन बियो नोङो सिदाब्ला बे गोग्लैगोन दे बयबो दोनदो दे खांदां नांगौ ओमफ्राय लाबोदो दे ट्राइ दे सोमावनांगौ ओरै सोमावनांगौ खर'आ ओरैहाय जानांगौ नै ओरै सिमावनांगौ दे जाबायना जों गेलेनायसै दे रेडि दा जाबायना बयबो दे सारमोन रेडि दे बयबो दोनदो दे दोनदो दे सार इयो फाइनालसो दा ने औ बे फाइनालसो ट्राइ खालामबाय ना गेलेनो टाइमाखौ होदो दे दोनबाय बयबो दोनबाय सारना दे 1 2 गो स्टार्ट साबोन
सालाया गोलाव खालाम सालाया Salah gelap salah hot, salah jangan hai. Ada kali coba. Deh, tambah deh. Deh las, jadi menjalan deh. Dia hakan dah, dia hakan ini. Dia jatuh deh. Dia sahabat kalah masa ke? Sahabat kalah mana ke? Dia, deh. Hambai say, ini Ramadan negara partisipasi kelas negara, serba sengse. Rabu dia hakan aku menak say. 뭐 리액션 마트. 자는 रावबो 학생. अमा बेदरजों ओंखाम जाबोजोब्बाय बिस्कुट जानो गोसो गैया रावबो बयलारजों ओंखाम जाबाय अमा बेदरजों ओंखाम जाबाय रावबो बिस्कुट जानो गोसो गैया 네. दहाय मिथिहोखानाय बायदि जों मोनसे मेथाइ लानि दामग्राफ्रा दंना गैया? दङ दङ। होमब्ला दहाय जायहा स्पेसियेल सं होननानै लिस्ट होदोंमोन बिथाङा फैनो हासिगोन आरो। नै माबा बोसोन नार्जारि ना मुसाहारिमोनथाय मिथिला आङो। बोसोन बिजाब से बालाब दा मा नामा सेबाला बासारि। औ बेनो Halo Sep. खनोलाय गोसो गैयामोन गैनायालाय नाथाय गोसोआनो सुखुवाखसै थानो हायाखिसै आरोना बेनिखायनो दिनैहाय गोसोजों खननो सानबाय आरो थाला स्केल भि थाल टिपसन टि बे मेथाइखौ दहाय सारमोनाबो फुङाव रोजाबखादोंमोन बेखायनो आं बेखौ फल' खालामनानै खननो सानबाय 딥선 디 बाव जाहैदों। माबायदि 딥선 디? आखाइ खबना होदो बयबो 네, गावबागाव ग्रुप आखाइ खबनानै लानांगौब्रा। माबोरै जाखो? मा ग्रुपनि बियो? इमिडियेट? ए। बिनि उनाव जोङो नेरसोन दैमानिफ्राय मोनसे गेम नायगोन। माबोरै थांनानै थागोन जिउखौ गोथार लाखिगोन जोबनाय मुगानि गिथावथाव बै समाया माबोरै थांनानै थागोन जिउखौ गोथार लाखिगोन जोबनाय मुगानि गिथावथाव बै समाया समनि गुथाला हनै माथो नोरजिया खाना इसोरनि फिसाफोरखौ समनि गुथाला हनै माथो नोरजिया खाना इसोरनि फिसाफोरखौ थांनानै थानाया अरायबो लोरबां खालामो थांनानै थानाया अरायबो लोरबां खालामो माबोरै थांनानै थागोन जिउखौ गोथार लाखिगोन जोबनाय मुगानि गिथावथाव बै समाया गिनांगौ गैया गोब्राब सम फैब्लाबो इसोरा बुंखागोन
bijabat khaypat coba sopailah buhuma winaya bumboblah Kemetau jataiफ्रा जायोबोला बुहुमाव दावहाफोर जायोबोला थामथिम जादों इसोरनि रायजोआ खाथिसो थामथिम जादों इसोरनि रायजोआ खाथिसो माबोरै थांनानै थागोन जिउखौ गोथार लाखिगोन जोबनाय मुगानि गिथावथाव बै समाया समनि गुथाला हनै माथो बुजिया खालामो इसोरनि फिसाफोरखौ समनि गुथाला हनै माथो बुजिया खालामो इसोरनि फिसाफोरखौ थांनानै थानायाव अरायबो लोरबां खालामो थांनानै थानायाव अरायबो लोरबां खालामो माबोरै थांनानै थागोन जिउखौ गोथार लाखिगोन जोबनाय मुगानि गिथावथाव बै समाया जोबनाय मुगानि गिथावथाव बै समाया सानफोर अरायबो इसोरजों थानांगोन आर'जाव थानांगोन जोंबो फोथायनायजों अ सैथोखौ नागारना सैथोआव अरायबो थानांगोन माब्लाबाबो जानो मोनगोन इसोरनि लामायाव थाबाय मोनगोन अब्लानो सहैगोन इसोरजों लोगोसे सोरगोआ अब्लानो सहैगोन इसोरजों लोगोसे सोरगोआ माबोरै थांनानै थागोन जिउखौ गोथार लाखिगोन जोबनाय मुगानि गिथावथाव बै समाया माबोरै थांनानै थागोन जिउखौ गोथार लाखिगोन जोबनाय मुगानि गिथावथाव बै समाया समनि गुथाला हनै माथो बुजिया खालामो इसोरनि फिसाफोरखौ समनि गुथाला हनै माथो बुजिया खालामो इसोरनि फिसाफोरखौ थांनानै थानायाव अरायबो लोरबां खालामो थांनानै थानायाव अरायबो लोरबां खालामो माबोरै थांनानै थागोन जिउखौ गोथार लाखिगोन जोबनाय मुगानि गिथावथाव बै समाया जोबनाय मुगानि गिथावथाव बै समाया हाबासै 와 슈퍼ให้ดำนะคืนนี้รู้ป่ะไหนนะผมไม่ทันเลยฮะजोंनि डाइरेक्टरा गिबायमोन गिना जोबनाय गैला नामा होननानैहाय जोङो दा मोनसे गोदान गेम नुनो मोनगोन हेलौ नायनो गोसो दा गोसो गैया दा बोरैलाय बरिया दा जोङो सानजों आंजोंहाय मोनसे गेम होसिगोन दै दा जोङो मा नै दाबो दंमोन गेजेराव
जानायनि बेबस्था खालामनाय दानसां संगोन नों एसे माबा मोनसे जगार खालामफाथाय दसे बबेहाय फास्र' क्वार्टारावबो दला जायगा संजानाय नङाना दा जेनेरेलावहाय जोङो मोननै ग्रुपनिफ्राय औ दे थांगौ लाबोसिगोन आरोखि दै नों ओरै अननि बेबस्था इन्टारमिडियेटनिफ्राय जायहा सामब्राम माबा माबि लिडार्सनि एसे माइन्ड दङ बेखौहाय टिचारफ्रा नायनानै औ दे सापर्टनो ओरैबो माबानिफ्राय सेनियरनिफ्राय सासे थांगौ लानानै सेंग्राफोरनिफ्राय दै सेंग्राफोरनिफ्राय दे फैदो दे फैदो थाब थाब फैदो जेरावबो एक्सपार्ट जानांगोन खिन्थु केप्टेना जेरावबो एक्सपार्ट आखा फाखा जानांगोन आरोखि बेखौ हरदो नोंसोर सानैया केप्टेन बेबो थांदो दे बेनिफ्राय सिनियरनिफ्रायनो आं साबा हरबाव दे हौवासाफोरखौ इन्टारमिडियेटनिफ्रायबो साबा हरबाव दे हौवासाफोरखौ एकदमबारे एसे गोजौ आखाइ गोलाव बेखौ हर आरोखि माखौ दे फैद' ओमफ्राय मा खेला एसे गोख्रै खाथियाव जोंहा थांनो गुबुन आरोबाव गेम हयथ' दंबो जानो हागौ बेखायनो एसे थाब फैलायदो मोसानाय नायबावनांगौ ओमफ्राय एम्बु बारनाय नायबावनांगौ ओंखायनो एसे गांजेथोलै थां गोख्रै फैदो फै फैदो नायलांसोनानै दे फैद' गेमा जेनलाबो पानिशमेन्टखौ होनाय नङा सारमोना ओंखायनो गियामालायनो फैदो दे बख'योलै गोरलैफ्रा बख'यो नोंनि मोदोमाव पकेटआव आखायाव जा दं लाबोना फैफाखा औ नोंसिनि मोदोमावहाय नोंसोरजों लोगोसे मा दंखायो बेखौ लाना फैजोबखा गासैखौबो लानानै फैफा नोंसोरजोंहाय जेबो दागारबो मबाइल दंब्ला मबाइल लाबो बिग्रा दंब्ला बिग्राखौबो लाबो मा दं केप्टेना सोसोमलाय सहैनायसै आं टेस्ट पास खालामनायसै नोंसोरो सेनियरनि सानै दं सेनियरनि दे बे खेला जोबनायनि उनाव मानगोनां राजपारानिफ्राय सफैनो हानाय आदा कहेन बिथाङा दान्दिसे सम लागोन बिथाङा मा खालामफैगोन आरो बिथांनो बे गेमनि उनावहाय बे खाबुखौ होनाय जाबाय आरो जोङो माबा मोनसे दिन्थिनानै जोंखौहाय रंजाहोगोन बे समावहाय बा गाबोन गोसोबा गाबोनबो हागोन आरो गेमखौ स्टार्ट खालामनायनि सिगां जोङो गेम केप्टेनफोरनो माखासे जोंनि गेमनि जे रुल एन्ड रेगुलेसन बेफोरखौ जोङो नोंथांमोननो खोन्थाग्रोनायसै केप्टेना एसे मोजां गोसो हो दे जोङो जेब्ला फौजिफोरखौ जोङो नाहरनो जोङो अब्ला नुयो दै केप्टेना जि थोनो बेखौनो दिनै लाजोबनाङो दै हाब्रु मान बोनो थांनांगौब्लाबो दिनैहाय केप्टेननि खोथाखौ दिनै लानांगौ जायो दै गासैबो केप्टेननि खोथाखौ लानानै जाय मोननै ग्रुपआ फैबाय नोंसोरो लानांगोन केप्टेना जि थोनो बेखौनो नोंसोरो दिनै लानांगोन बुजिबाय दा ने केप्टेना जा थोनो गस्ला खुनो थिनब्ला गस्लाखौ खुनांगोन जुथाखौ खुनो थिनब्ला जुथाखौबो खुनांगोन नोंनि मोदोमाव मा दं दै नोंनि मोदोमाव मा दङ जि बुस्थुआ पसिबोल नङा जोंनि थाखाय नायबावबाय आं सोरबा बोखोनानै नोंथांमोना दोननो हागोन दै बे समावहाय जोङो ग्रुप गावबागाव ग्रुप मा दे गावबागाव लाइन जादो दे सेनियर आरो फैदो दे ओमफ्राय नोंसिनि एसे ओरैनो फैदो दे ओरै केप्टेन आरो फैदो दे केप्टेन आरो फै दा थाब मोननाय नङा जोङो दा गरि साबाफोर दं नालाय
नोंथांमोना बेनिफ्राय ओरैहाय दै बिसिगोलाव नोंसोर लाइन खालामलांनो हायो ओरैहाय इन्टारमिडियेट ओमफ्राय सेनिया नोंथांमोना सापर्ट होनो हागोन दै गावबा गाव ग्रुपखौ नै बिनिफ्राय लानानै ओरै नोंसोर बिसि गोजौ नोंसोर लाइन खालामलांनो हायो जायनो बांसिन गोलावसिन लाइन खालामलांनो हागोन बिसोरनो विनार जागोन दै केप्टेननि अनगा ओरैहाय जेसेबां मानि साबा फैबाय दा नोंसिनि मोदोमाव जि दङ दै बेफोरखौ नोंसोर जरायलांनानै ओरैहाय जिसि गोलाव खालामलांनो हायो बुजिबाय दा मानि बेग मबाइल सेन्देल जुथानि लेस एभ्रिथिं दै गासैखौबो नोंसोरो